जाजेनदोंसो आरो आंनो बिबानखौ होजेनदों आरो जेरैबायदि बिबानफोरखौ होदों, सब बिबानानो आथिखालाव भारत सरकार आरो आसाम सरकारा माने जिफोर मोनसे हाबाफारि लादों, जोंनि जाखांफुनाय लाइमोनफोरखौ बिसोरनि जिउ राहानि थाखाय माने बायदिसिना माने जबनि थाखाय बे स्किल डेभेलपमेन्टनिफ्राय लानानै हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल, जोंनि जिथु माने हेन्डलुम इन्डास्ट्रि, बेफोरखौ जों बोरैहाय माने डेभेलप खालामलांनो, स्पर्टस एन्ड युथ दं, बेबो गासिबो लाइमोनफोरनि खालि गेलेनायल' नङा आरो गुबुन गुबुन बिथिङाव लाइमोनफोरनि थाखाय खामानि मावनांगौ दं आरो बेफोरनि हाबाफारिया जेब्लायबो सोलिगासिनो दं। इन्डिजिनियास ट्राइबेल प्राइड एन्ड कालसार, जोंनि जे ट्राइब्सफोर दं, माने बे ट्राइब्सफोरनि राव, हारिमु, थुनलाइ, धोरोम खान्थि, आसार खान्थि, बेफोरखौ बोरैहाय रैखाथि होनो, बेफोरखौ बोरैहाय जौगाहोनो आरो बोरैहाय सानफ्रोमबोनि जिउआव बिसोरखौ गावबा गावनि समाजखान्थिनि गेजेरजों सोलिलांबाय थानायाव मदद खालामनो हायो, बे डिपार्टमेन्टनिफ्राय मावनाय जायोथ'। गासिबो डिपार्टमेन्टआनो दिनैनि दिनाव सावरायजाबाय थानाय आरो दिनैनि दिनाव बयबो लुबैनाय। गथिखे माने नायनि, आङो दा गासै अफिसारफोरजों रायज्लायनानै आरो माखासे सरकारनि बिखान्थिफोरखौ लानानै बाखि बेनि बेलायाव गोनांथिखौ मोनथिगौ, नाथाय बेखौ मावनायनि खाबु मा मा दं डेभेलप खालामनायनि, बेखौ मोनथिनायनि उनावसो बुंनो हागोन। आरो जिखिनि आंनो बिबान होदों, माने बे बिबाना खुब माने इम्परटेन्ट, मानसिनि सानफ्रोमबोनि जिउजों सोमोन्दो थानाय। गथिखे आरामै जनानैथ' सोलिनो हाया, गासिबो न'नि बायह्रायाव बे गासैबो माने जिथु डिपार्टमेन्ट। गथिखे मा होनो, दा एन्टारप्रेनारशिपा दिनैनि दिनाव बे इम्परटेन्ट जे सासे मानसिखौ बेनि थाखाय स्किल खालामनांगौ, बियो बेफार बानिज्य खालामनानै सोलिनो रोंनांगौ आरो जिखुनु खामानि मावनो थाखाय बेखौ स्किल खालामनांगौ। गथिखे दिनैनि दिनाव बेफोरो बिराद इम्परटेन्ट आरो बेफोरखौ दा नाजानि। मानाव गेदेर मुख्य मन्त्रिया जेब्लायबो मदद होगोन आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआबो आं सानो जे निस्सय माने जेसे हागौ जोंनाव बयबो लाइमोनफोरनि मदद जानाय हिसाबै खामानि मावनो हागोन। सार जे मा दं, आं गासैखौबो मोनथिगौ, मा मावनो हायो मोनथिगौ, माबायदि लांनानै लांनांगौ बेखौबो मोनथिगौ। अदेबानि सरकारनि दारै, डिपार्टमेन्टनि दारै आथिखालाव बिनि थाखाय मा मा खाबु दं, बे खाबुखौ आं मोनथिग्रोनांगोन आरो बे खाबुफोरखौ आङो बाहायगोन बे बिथिङाव।